मोनायावसो साइसिंगोन इयोलाय दा हाबा बायदिसो नुलाय गासै बाथौ आरज बादायारि बिनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ गावबा गावनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ खनसे गावबा गावनि मुङाव नायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जोंहा मुंसुलि सिगांनि गोथार दङ रायजो फज'नायाव सोरबा सारिखौ बिदो सोरबा पासखौ बिदो दासिमबो जोङो नामखौ थिसननो हायाखै गावबा गावनि नायफैनांगौ होफैनांगौ putih kalarku moजां नुदों आंनि फिसाखौ लाला नुबा मोजां नुमारदों सेग्रासो लानांगौ जोंहा लामा नांलाय मोनसे खुस्रा थायो बायो इयो ओइ मोनसे माबानि लबरनि बायख्ला सोयोलै इफोरो खम दामनिफ्रा मोजां ससमा बायनो नागिरदों नों बायनो बाया जानो फाननो Gas lantainya. Jauh dari ini. Terhulai खामानि गोग्लैसोनानै दङ नोंथांमोना बेवहाय थाबैनो थांनानै खामानिखौ मावहैनांगौ गिबियावनो नोंथांमोननि खलाव थाबाय नोंथांमोना थियारि जानानै थानांगौ